खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाउ खालामनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो दानिया खोनासंलांदो गिबि खौराङाव दङ लाइमोन बैसोआवनो कौटि रां आरजिनो सानग्रा सासे सुबुङा पुलिसनि जेयाव अनलाइन ट्रेडिंजों 300 कौटि रां आरजिग्रा मस्ट वान्टेड हेमेन राभाखौ हमबाय रायजो राजानिफ्राय कौटि रां आरजिग्रा हेमेन राभाया जोबथायाव तेजपुर पुलिसजों हमजाबाय सुलुंनि बादिब्ला हेमेन राभाया अनलाइन ट्रेडिंनि मुङाव 300 कौटिनिबो बांसिन रां आरजिदों रायजो राजाफोरखौ गोदै बुंनानै रां आरजिग्रा हेमेन राभाया थांनाय माखासे साननिफ्रायनो खारखोमानानै दंमोन नाथाय पुलिसनि नोजोरनिफ्राय सानबेसे खारखुमानो जोबथायाव तेजपुर पुलिसा हमनो हाबाय मस्ट वान्टेड हेमेन राभाखौ मख'नो गोनांदि तेजपुर कछारीगाव पुलिस बादायाव हेमेन राभानि हेंथायै गोबां सुबुंफोरा केस थिसनदोंमोन बेबायदिनो पुलिसा गोख्रों नोजोरजों हेमेन राभाखौ हमनो हायो आसाम रायजोआव YBY उनाव दासान्दि गुबुन माखासे अनलाइन ट्रेडिंजों गोरलैयैनो रां आरजिग्रा सुबुंफोरखौ फारियै पुलिसा हमगासिनो बे जेंनानि सायावनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो गोख्रों नोजोरजों राहा लानो पुलिस बिफानखौ खावलायदों नैथि खौराङाव दङ माजबाद पुलिसा 84 केजि गान्जाजों लोगोसे सानै सुबुंखौ हमदों उदालगुरि जिल्लानि माजबाद पुलिसा 3 सेप्तेम्बर सोरांसि समाव सिग्रोमनाय हाबाफारि लानानै गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे सानै गान्जा फालांगिरिखौ हमदों मिथिनो मोननाय बादिब्ला मोनसे स्रोद सुलुंनि बिथायाव माजबाद पुलिस थानानि बिबानगिरि सन्जय कुमार दुबे आरो लालफुलाव थानाय 23 नं SSB जवाननि मोनसे जुथाइ हान्जाया आसाम अरुणाचल सिमना ओनसोलनि निजरा सेन्टारनि खाथियाव थानाय हाग्रायाव सिग्रोमनानै गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे सानै फालांगिरिखौ हमनो हायो आसाम अरुणाचल सिमना ओनसोलनि निजरा हाग्राजों सानै सुबुंफोरा गान्जा रोगाबाय थानाय समावनो पुलिस आरो SSBनि मोनसे जुथाइ हान्जाया 84 किल'ग्रामजों लोगोसे सानै फालांगिरिखौ हमनो हायो हमनो हानाय फालांगिरिफोरखौ उदालगुरि जिल्लानि निजरा गामिनि दीपक गवाला आरो आदर्श बाहादुर गामिनि खाथियाव थानाय मान्दारगुरि गामिनि धरनीधर ब्रह्म होननानै सिनायथिदों हमनो हानाय गान्जानि बेसेनखौ हाथायाव 42 लाख रांनि जागोन होननानै माजबाद पुलिसा फोरमायथिदों थामथि खौराङाव दङ चिरांनि बिजनीनि 1 नं बेथागावनि देवखुराफाराव दुथां सुबुंफोरा अजद गोनां पस्टार सिथाबनाय जाथाय दुथां सुबुंफोरा थांनाय 3 सेप्तेम्बर हरनि समाव असमिया हिन्दु बेरेखा अजद गोनां पस्टारफोरखौ सिथाबनानै गालाङो दुथां सुबुंफोरा सिथाबनानै गालांनाय पस्टाराव असमियानि दादागिरिया सोलिनाय नङा मिया जिन्दाबाद हिन्दु मुर्दाबाद मियानि सायाव इनाय खालामब्ला आसामाव गोजोनै थानो होआ जिनाहारिखौ मियाफ्राल' खालामा हिन्दुफ्राबो खालामो मिया जिन्दाबाद बायदि असमिया हिन्दु बेरेखा अजद गोनां लिरनायखौ नुनो मोन्दों जाथाय थिलियाव पुलिस आरो ओनसोलनि MLA अजय कुमार रायआ नुजाथि हैनानै जाथायनि सायाव सुलु लाहैनायजों लोगोसे जाथायनि सायाव संदाननायखौ जागायो ब्रैथि खौराङाव दङ सासे सेंग्राया गावनि मोजां मोननाय सिख्लाखौ बुरखा गाननानै आइजोनि महर लानानै सिरि सिखावै लोगो हमफैनाया खैफोदाव नंगुबै सिनायथिखौ दोनखुमानानै जानो गोनां जिउनि लोगोरिखौ लोगो हमफैनायाव रायजोफोरजों हमजानानै बुजादों आरो जोबथायाव जानांदों जोबथेसालिनि आलासि बे जाथाया जादोंमोन उत्तर प्रदेशनि मुरादाबादआव मिथिनो मोननाय बादिब्ला सानबुरा मुंनि सासे हौवाया बुरखा गाननानै मोजां मोननाय सिख्लाजों लोगो हमदोंमोन जायगानि थागिबि सुबुंफोरा बे हौवाखौ सिखाव आरो गथ' लांखारग्रा होननानै सन्देह खालामदोंमोन जेब्ला बे हौवानि बुरखाखौ बोखारनानै नायो अब्ला थागिबिफोरा आइजोनि महराव हौवानि मोखां नुनानै गोमोहाबदों बेनि उनाव हौवाखौ थागिबिफोरा जाय फाराफारि बुदोंमोन आरो पुलिसनो गथायदोंमोन होनना सुलुङा फोरमायदों मख'नो गोनांदि आथिखालाव बे जाथायनि मोनसे भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोबारै गोसारनायखौ नुनो मोन्दों बे जाथायनि सायाव दायो गसर थिसननाय जाबाय आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ होनना सुलुङा फोरमायदों बाथि खौरां दङ आरजिकार मेडिकेल कलेजनि बारग' प्रिन्सिपाल सन्दीप घोषआ हमजाबाय CBIआ गोबां सोंनाय फिननाय आरो नायबिजिरनानै सन्दीप घोषखौ हमनो हाबाय थांनाय 3 सेप्तेम्बर मोनानि समाव सन्दीप घोषखौ हमना CBIआ लानानै फैयो कलकातानि आरजिकार मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव सासे जुनियर डक्टरखौ इनायै जिनाहारि खालामनानै जिउ फोजोबदोंमोन बे जाथायावनो CBIआ 18 सानसिम बारग' प्रिन्सिपाल सन्दीप घोषखौ लान्थ्रियै जेरा खालामो नाथाय गोबां थगायनाय आरो दायनिफ्राय बारग'नो नाजासेयावबो जोबथायाव CBIनि जेयाव नाङो सन्दीप घोषआ मख'नो गोनांदि कलकातानि आरजिकार मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव सासे जुनियर डक्टरखौ इनायै जिनाहारि खालामनानै जिउ फोजोबनाय जाथायनि दायनिगिरिखौ गोख्रोंसिन साजा होनो गासै भारतआवनो खुद्रिसारदों बे जाथायावनो लोब्बा थानाय सन्जय रायखौ हमखांनायनि उनाव दायो बारग' प्रिन्सिपाल सन्दीप घोषखौ CBIआ हमबाय